गाइस फेसबुकनि फैसा नै फेसबुकनि मोनो फेसबुकनि फैसा सोनांनोसो गोरै जाबाय नै फैसायानो गैजा रोङा गोरिब जाना दङ मबाइल नाम्बार बहा सोयोब्रा रिपर्ट बेयाव सोयोना दायो एकाउन्ट नाम्बार होनसैलाय मोनना गेवबाय नै सोनांबायसो फेसबुकनि फैसा मोननो फेसबुकनि फैसा जानो अनलाइननिफ्राय फैसा खामायनो अनलाइननिफ्राय फैसा खामायनो सोनांनोसो नै बेसेबां दङ नाय कार्डआलाय फैबाय जाबाय कमप्लिट बेखौ दा गुबुन गुबुननो राननांगौसो फैसाखौ मोननो फेसबुकनि फैसा ना गाइस मोन दाबो कन्टेन्ट मनिटाइज जानानै गेवजायाखै दे दोनथ'बाय लोगोफोर